जेरैबायदि दिनैहाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2नि जे अडिशना जोंहा चिरां आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ लानानै हिमालय हटेलनि जोंहा बेयाव बिल्डिंआव जादों जेराव बेयाव जों नुनो मोन्दों जे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जेरैबायदि बाहागो लाफैनाय बायदियै मोसानाय आरो मेथाइ खननायल'बो फैयाखै जेराव इन्सट्रुमेन्टेलबो फैदों आरो बायदि रोखोमनि बेयाव कमेडियानबो फैदों जेराव थारमाने मोनसे टेलेन्टआ जे मानसिफोरनि गेजेराव आलादा रोखोमनि दङ दा बेखौ थारैनो बड'लेण्ड गट टेलेन्टनि मोनसे प्लेटफर्माव जायफोर टेलेन्टनि सायाव गोसो होनानै गावखौनो आवगाय फारसे लांनो थाखाय जायफोर नाजाबाय थाग्रा बिथांमोना दिनैनि समाव दिन्थिगासिनो आरो दिनैबो नैबे हिमालय हटेलाव जे जादों अडिशन बेयावबो जोङो रोखायै नुनो मोन्दों जेराव फैबाय थानाय समाव बेखौनो आसा खालामो जे माखासे डिस्ट्रिक्टआव जोंहा अडिशन जानो थांबावगासिनो दङ दा बैफोरावबो जायफोर गोसो गुदुं जेराव दिनैहाय जे चिरां आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टआव जायफ्रा थालांदों अडिशन होनो मोनस्लाबाखै फैस्लाबनो हायाखै बा समखौ मोनस्लाबाखै दा बिथांमोनखौ आं खावलायो जोंहा बावैसोनो क'क्राझारावबो अडिशन जानो थांगासिनो नाथाय 21 तारिखआव जों पस्टपन खालामथ'बाय बे बाथ्राखौ जों बार बार बुंबाय थादों अननानै जों 21 तारिखआव खालामनो हानाय नङा मानो होनबा 21 तारिखआव अलरेडि गभर्नमेन्टनि मोनसे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्टनि थाखाय बेखौ जों केन्सेलेसन खालामनाय जादों आरो थाबैनो जों बेनि डेटखौ फोसावगोन आरो धेमाजि जेराव धेमाजि कार्बि आंलं बैफोर कामरुप बे जायगायाव जोंहा अलरेडि अडिशना जानो थाखाय साखाफारा जागोन दा बेखौ थाबैनो डेटखौ मिन्थिनाय जागोन ओरैनो फाइनाला माब्ला जागोन बेखौ ओरैनो बिनि फाइनाला बिनि गेजेराव माखासे जोंहा क्राइटेरिया दं बिसोरनि माखासे राउन्ड्सफोर दङ मेगा बिनि उनाव जोंहा इलिमिनेसन सेमि फाइनाल दा बेफोर जानायनि उनाव मोनसे सम नांगौ जायो बेनि थाखायनो जों सानदों जे डिसेम्बराव साफ्रोमबो फरायसाफोरनि स्कुला मोनसे उइन्टार भेकेसननि थाखाय बन्द' जायो दा बिसोरो मोनसे गोजां बोथोरनि मोनसे कस्टिउम गाननाय मानाय मोनसे मानसिफ्रा गोसो होनानै नायनो मोननाय अडियेन्सफ्रा बेनि थाखाय जों मोनसे बे डिसेम्बरखौ ग्रेन्ड फिनालनि थाखाय मोनसे थांखिखौ लानाय जादों जेराव नेसनेल लेभेलनिफ्रायबो माखासे मानसिफ्रा फैनानै आलासि महरै आरो बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै गोजौ फारसेयाव थांनो थाखाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय साखाफारा जानानै दङ टटेल प्राइस मानिया 1,50,000 1.5 लाख थाखा जों दोनदों जेराव बेखौ जोङो मोनथाम केटेगरियाव जोङो रानना होगोन उइनारा 90,000 मोनगोन आरो बाखिखिनि फार्स्ट रानार्सआप आरो सेकेन्ड रानार्सआप सानैनो बेखौ रानना होगोन आरो लोगोसे जों मोनसे बाथ्राखौ बुंदों जे माखासे जायफोर टप 15 फाइनालिस्टफोर बिथांमोननो जोङो माखासे अनथोब आरो बिथांमोननो फोरमान बिलाइ आरो बिथांमोनखौबो बड'लेण्ड गट टेलेन्टआ लानानै माखासे हाबाफारि मावगोन जायफ्रा मेथाइ खननाय मोसानाय ड्रामा दिन्थिनाय एबा पेशन बिथांमोननि जे केटेगरियाव बिसोरना टेलेन्ट दं बै हिसाबै बिसोरजों जों प्रजेक्टखौ मावनाय जागोन गिबियावनो मिडिया पार्सननिसिम बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दा बेनो बड'लेण्ड गट टेलेन्ट बुङोब्ला फ्राय बयबो रायजोफ्रा मिथिखागौ बा बुजिलांहांबाय खारन बड'लेण्ड गट टेलेन्टआव जों मोनसे मोजां प्लेटफर्म लाबोनो सानदों बेवहाय बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ थांनो थाखाय जे बेवहाय मोनसे कमिटिया जे सालायबाय थाबा जे बे थांनानै थागोन बे नङा बेनिखायनो आं माने खावलायो साफ्रोमबो रायजो राजा माने गार्जेनफोरानो होन बा सोरबा बेयाव अडिशन लाग्रायानो होन बिथांमोना लोब लोब फैनांगोन बेवहाय हेफाजाब होनांगोन अब्लासो बे थांनानै थागोन दा दिनैहाय जेरैबायदि जों बे बङाइगाव जिथु हिमालया बिल्डिं बेवहाय जों अडिशन लाबाय मोजां मोनदों दिनैनि बे अडिशनाव खोब मानसिफ्रा हेफाजाब होदों बा बाहागो लाफैदों दा बेवहाय जानो थांगासिनो दं क'क्राझार जिल्ला बेबो जागोन आरो बेनि उनाव कामरुप दङ बेनि उनावहाय धेमाजि दङ बेनि उनाव कार्बि आंलं दं आरो किसुमाना बुंहरदों कन्टेक्टआव दंबाय थायो बिथांमोना दासिमबो फाइनाल माने डेट फाइनाल जाथ'वाखै आरो दा धेमाजियाव जोङो बिथांमोननि बुंनाय मथे बा जोंजों रायज्लायनानै बिथांमोना 30 नैबे आगस्टआवनो फाइनाल जाबाय माने धेमाजिना आरो बेनि उनाव कार्बि आंलं दं कार्बि आंलंआ 1 तारिखआव फाइनाल जाबाय आरो अडिशन जागोना दा जियानो हक जों अडिशनखौ लाबाय थागोन जाय बिथांमोना बबे जायगानिफ्राय माने सुबिदा अडिशन होनो थाखाय बिथांमोना बे जायगायाव थांनानै गावबागाव अडिशनखौ होनो हागोन आरो दा बेवहाय बेखौल' बुंबावगोन आं बेखौनो खावलायबावगोन जेसेबां रायजोफ्रा बेखौ अनसायगोन एसेबांनो बियो गुवारनिफ्राय गुवार जायगा लागोन ओंखायनो आं सानदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बा साफ्रोमबो माने अडिशन होग्राफ्रा बा गार्जेनफ्रा नैबे जोंखौ बड'लेण्ड गट टेलेन्टखौ अनसायनांगोन हेफाजाब होनांगोन मदद होनांगोन अब्लासो बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ गुवारनिफ्राय गुवारसिन थांनानै थागोन आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ यूपीएससी एफएससी डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स
AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360